दाथ' जोंना बुंनो भिडिअ माबा जागासिनो आरोखि नै दिनैसो खालामदों बावाखै टाइमाबो दासो जाथारदों आरोखि ओमफ्राय एक्ट्रेसा सफैथ'वाखै दाबो एक्टरा आंसो जाहैबाय एक्ट्रेसखौ मोनगोन ना होमबा नायना फैदो नायनायखौ नुयो नामा इसोरखौ फिल्माखौ बुंखांनाया दासो मिथिगोन डाइरेक्टरसो मिथिगौ माइलाय जौ फाग्ला नामा एक्टरा जौ फाग्ला एक्टर 20 ओमफ्राय 30 बेसल' ओमफ्राय नैबे 12 बेखौनो दानो अबेयाव साबसिन नोंनिबा नैबे माने गिदिरसिन जायो आरो एम गिदिर जौआ लाखाबाय आं नै जौआ लाखाबाय आं लाखाबाय जोंना गुदै कम्पिउटार बानायग्रा गिदिर मानदों नोंनो एसेनो यावनो मबाइलाव ओइ फिसाखौ हागोन ना ओमफ्राय जेबो बावैसो नुगोन ना फैगोन मा मोसायो नुदों मा मोसायो ini apa ini? Kalau dah. फैगोन दे नोंथाङा माला जोबगोन शुटिंआ दंबावो लामैनो दा जोबथ'वा ओरै लागासिनो ओमफ्रायथ' फुंनिफ्राय लादोंमोनलै फुंनिफ्रायनो लादोंमोन नोंथां दा टाइमाव सोङो शुटिंआ दासान्दि बोरै Yes, दासो थै थाखा फैसा सासे फिल्माव माबायदि जागोन मोजां जानो हागौ ओमफ्राय मालाय मोजां जागोन बरिया बिजोंसो फैदों माथो होनबावनो नै बिजोंसो बे गंसे ओमफ्राय नै दुखुनि लैथोआ अननाय साननायखौ आं बावगारनानै सहाय नांबाय आं जिउआव हाजासे दुखु दाहा आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखरा